बे जयन्त बसुमतारिया दिनै एमपि इलेक्शन इउपिपिएल दोलोनि केन्डिडेट बिथांखौथ' जोङो निश्चय जेननायखौसो जों नुहुरखाबाय मानो होननानै बुङोब्ला एक नाम्बाराव जयन्त बसुमतारिखौ बिथांखौहाय गामिनि माखासे युथ बा माखासे रायजो राजाफ्रानो बिथांखौहाय सैया होननानै आङो खोनादों आरो दाख्लैसो सप्तायावहाय थाङाबारि गामिनिफ्राय 200नि खाथियाव आङो खनथामसोखौ आं जयनिं खालामनो मोनबाय दिनै बेयावनो आं नुनो मोनो एक नाम्बाराव गामियावनो जुदि गोरोबलायनाय गैयाब्ला बियो अल बिटिसिखौ जोंनि क'क्राझार लकसभानि सासे दैदेनगिरि जानानै बा केन्डिडेट जानानै बियो माबोरै सलायगोन बेखौ आं मोनसे सिन्था खालामो आरो खाम्फा बरगयारिखौ देरहाहोनो जों ओरैनो जिरायना थायाखै जिसुआ समफ्रामारि लकसभा जागासिनो बे लकसभायाव दिनै जोङो जोंनि जानाय खाम्फा सार जाय बिपिएफ दोलोनि केन्डिडेट बेखौ जोङो देरहाहोनो थाखाय जोङो रावबो दिनै जिरायनानै थायाखै इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि हानजानि सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव जइन जायो सबायझार प्राइमारि अफिसाव जोंनि बिपिएफनि जि प्राइमारि अफिस बेवहाय मोननै ब्लकनि सुबुंफ्रा बा रायजो राजाफ्रा फैनानै दिनै बेयाव जगदान जाफैदों जिएसपि इउपिपिएल आरो बिजेपि बे मोनथाम दलनिफ्राय दिनै जगदान जाफैनायखौ जों मोननानै जों जोबोद खुसि आरो बेवहाय जगदान जाफैदों 57 जन जोंनो नांगौ अरायबो खाम्फा बरगयारि लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै राजखान्थिफ्रा फोसावदिंनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामदों खाम्फा सार जाय बिपिएफ दोलोनि केन्डिडेट बेखौ जोङो देरहाहोनो थाखाय जोङो रावबो दिनै जिरायनानै थायाखै सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय लानानै प्राइमारि लेभेलसिम आरो प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै रायजो राजा गासैबो सासे लिडार बायदि जानानै दिनै जों खामानि मावगासिनो दङ आरो जों नुनो मोन्दों फिल्डआव गिदिंनानै जों बयबो बिपिएफ दोलोआव स्ट्रंसिन जोङो नुनो मोन्दों मख'नो गोनांदि बिपिएफ राजखान्थि हानजायाबो गोख्रोंसिन खालामनो थाखाय चिरां जिल्लानि सबायझार प्राइमारिनि बिपिएफनि मावखुलियाव हानजानि सांग्रांथि मेल जायो मख'जाथावदि सबायझार प्राइमारिनि बिपिएफनि मावखुलियाव जानाय सांग्रांथि मेलाव इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि हानजानि सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव जगदान जायो আমাৰ এই সবাইঝাৰ প্ৰাইমাৰী অফিচ প্ৰাংগণত দুটা ব্লকৰ মানে কাজলগাঁও আমাৰ বিপিএফ ব্লক আৰু নিচিমা ব্লকৰ 3খন গাঁৱৰ মোটামুটি টোটেল 57 জন মানে বেলেগ বেলেগ পাৰ্টিত থকা ধৰক ইউপিপিএলত আছিলে জিএছবিত আছিলে তেওঁলোকে আজি আমাৰ বিপিএফত যোগদান কৰিলে তো বহুত ভাল কথা তেনেকৈ যোগদানটো মোটামুটি চলি আছে সবে মানে সকলো ৰাইজে বুজি পাইছে আজিৰ দিনত যে বিটিআৰ চৰকাৰ আৰু একো কৰিব নোৱাৰে তেওঁলোকে সদায় মিছা মাতি আহিছে মিছা কৈ আহিছে ডেভেলপমেণ্টেল কাম একো কৰা নাই সকলো ৰাইজে বুজি পাইছে তেওঁলোকৰ কামত বিৰক্ত হৈ পেলাই আমাৰ হাগ্ৰামা ছাৰৰ দলত মানে আমাৰ বিপিএফ দলত তেওঁলোকে সবে যোগদান কৰিছে অন্য জায়গাত যেনেকৈ হৈ আছে আমাৰ অঞ্চলতো এই তেনেকুৱা চলি আছে বৰ্তমান গতিকে আগন্তুক দিনত আমি ভাবোঁ অহা যিটো মানে সন্মুখত যিটো মানে এমপি ইলেকশ্যন এইটোত আমি নিশ্চয়কৈ আমি জিকি যাম এবছলুট মেজৰিটি লৈ পেলাই তাৰপিছত সেইটোৱে আমাৰ দুৱাৰ খুলিব বিটিচি ইলেকশ্যনৰ কাৰণে বিটিচিটো আমি নিশ্চয় আমি চৰকাৰ গঠন কৰিব পাৰিম বুলি আমি আশাবাদী गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय दिनै नैबे सबायझार प्राइमारि अफिसाव जोंनि बिपिएफनि जि प्राइमारि अफिस बेवहाय मोननै ब्लकनि सुबुंफ्रा बा रायजो राजाफ्रा फैनानै दिनै बेयाव जगदान जाफैदों जिएसपि इउपिपिएल आरो बिजेपि बे मोनथाम दलनिफ्राय दिनै जगदान जाफैनायखौ जों मोननानै जों जोबोद खुसि आरो बेवहाय जगदान जाफैदों 57 जन आरो 57आव जोङो 57ल' होननानै जों सानजाया मानो होननानै बुङोब्ला
57आव न'खरसेयाव सासेब्लाबो खमाव गैयाब्लाबो दिनैनि दलाव जोंनाव 200नि प्लास जोंनाव जों रायजो राजाखौ जों मोननो हादों आरो दिनै जोङो 2024 बे 24आव जि लकसभा जागासिनो बे लकसभायाव दिनै जोङो जोंनि जानाय खाम्फा सार जाय BPF दोलोनि केन्डिडेट बेखौ जोङो देरहाहोनो थाखाय जोङो रावबो दिनै जिरायनानै थायाखै सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय लानानै प्राइमारि लेभेलसिम आरो प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै रायजो राजा गासैबो सासे लिडार बायदि जानानै दिनै जों खामानि मावगासिनो दङ आरो जों नुनो मोन्दों फिल्डआव गिदिंनानै जों बयबो BPF दोलोआव स्ट्रंसिन जोङो नुनो मोन्दों आरो जि दोलोनि दिनै जयन्त बसुमतारी सार बे जयन्त बसुमतारीया दिनै MP इलेक्सन UPPL दोलोनि केन्डिडेट बिथांखौथ' जोङो निस्सय जेननायखौसो जों नुहुरखाबाय मानो होननानै बुङोब्ला एक नाम्बाराव जयन्त बसुमतारीखौ बिथांखौहाय गामिनि माखासे इउथ बा माखासे रायजो राजाफ्रानो बिथांखौहाय सैया होननानै आङो खोनादों आरो दाख्लैसो सप्तायावहाय थाङाबारि गामिनिफ्राय 200नि खाथियाव आङो खनथामसोखौ आं जयनिं खालामनो मोनबाय दिनै बेयावनो आं नुनो मोनो एक नाम्बाराव गामियावनो जुदि गोरोबलायनाय गैयाब्ला बियो अल BTCखौ जोंनि क'क्राझार लकसभानि सासे दैदेनगिरि जानानै बा केन्डिडेट जानानै बियो माबोरै सलायगोन बेखौ आं मोनसे सिन्था खालामो आरो दा बेनि थाखायनो आंहा बेखौनो बुंनो सानदों जाय केन्डिडेटखौ जोङो मोनोब्ला जोंनि BTCआव डेभेलपमेन्टखौ जों मावनो हागोन आरो BTCखौ जोङो रैखाथि होनो हागोन बेफोरबायदि केन्डिडेटखौ रायजो राजाफ्रा सायख'नानै जोंनि जि खाम्फा सार 15-17 बोसोर BPFआव सासे दैदेनगिरि जाबोखानाय बे दैदेनगिरि जाबोनायखौ दिनै खाम्फा सारा मा मावदों मा मावाखै बबे जायगायाव माबायदि कारापसन दंमोन जि जायगायावहाय BTC एकर्ड जादोंमोन बे BTC एकर्ड जानाय समाव जोंनि BTCआव जेबोआनो गैयामोन बे समावहाय जोङो 17 बोसोर मावनानै दिनै बिथांमोना डेभेलपमेन्ट खालामबोनाय सासे स्ट्रं दैदेनगिरि खाम्फा बरगयारि सारा दिनै सासे MPनि केन्डिडेट जानो फैबाय आरो जाबायबो डिक्लेयारबो होबाय जाहाथे बेखौ बयबो नोजोर बोनानै जाहाथे सारखौ दैखो हरनाय बा सापर्ट होनाय आरो पार्लामेन्टआव थिनहरनायनि दायथ'आ जोंनि गासैनिबो रायजो राजानि दायथ' आरो जोंनि माखासे डेभेलपमेन्ट खामानि मावनायाव निस्सय खाम्फा सारखौ जोङो दैथायहरनानै जोंनि BTC गिदिर खामानि मावनो लानाय बे खामानिफोरखौ जोङो मावफुंनो हागोन होननानै जोङो सानो दिनै बुंनो थाङोब्ला UPPL दोलोआ दिनै 4 बोसोर जाबाय BPF दिनै सरखार सालायनानै दिनै बेवहाय जोङो नुनो मोन्दों बिसिबां गिदिर बिसोरो खामानि मावनो हादों सरखार जानाय बेलाथ' बिसोरो 5-10 लाखनि 1 किल'मिटार 2 किल'मिटार लामाखौथ' बिसोर मावखानांगौखा बियो माने सरखारनि खामानिखा बा जा सोलिबाय थानाय सरखारनि खामानि मावो जायखिया सरखारा फैया मानो बेखौलाय मावखागोनखा बेयावनो बिसोरो गोबां माने गिदिर खोथा बाहायो इदि मावबाय सोलायनाय लाबोबाय माबा हेन थेन लाबोबाय होननानै नाथाय जोङो गासैखौबो जों नुनो मोन्दों दिनै हाग्रामा सारा जेब्लानाखि 17 बोसोर सलायदोंमोन बे 17 बोसोर सलायनायावहाय दिनै हाग्रामा ब्रिज बायदिखौ बियो दिनै बानायफैबाय दिनै आइ फुवालि दालां बायदिखौ दाख्लै जेब्लानाखि प्रमद बर' बिथाङा दाख्लैयो अपेनिं खालामदोंमोन बिनि सेम्बोलाबो नोंसोरो नुनो मोनगोन आर'नाइ रादाब निउसाव नोंसोरो हाबनानै नाय बेयाव हाग्रामा सारनि जि अपेनिं खालामनाय अन्थाइ थाफा बे अन्थाइ थाफायाव बे अपेनिं खालामनायनि सेम्बोलाव नोंसोर बे हाग्रामा सार आरो चन्दन सार आरो खाम्फा सारनि जि अपेनिं खालामनाय बे अपेनिं खालामनायनि बे माबाखौ नोंसोर नुनो मोनगोन गतिके आं बेखौनो आसा खालामदों जाय बिथांमोना जोंनियाव फैदों आरो बिथांमोना स्ट्रं इउथ लेभेलनिनो गोजा आरो माखासे पेरेन्टसनिबो दङ बिथांमोना दा जोंनो खोथा होबाय जोङो MP इलेक्सनाव जाय केन्डिडेट खाम्फा बरगयारि सारखौ देहा होनायनि दायथ'खौ जोंबो लागोन आरो जोंबो सासे लिडारशिप जानानै जों खामानिखौ मावगोन होननानै बिथांमोना खोथा होनायनि थाखाय बिथांमोननिफ्राय जों गोजोननाय मोन्दों आरो जि जोंनि खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ जों जिरायनानै थायाखै आरो जों गोबां खामानि मावनांगौ दङ आरो गोबां जयनिं दङ आरो बे जयनिंखौहाय जोङो माखासे टाइमफोरनि माने सर्ट टाइमावहाय जों बेखौ खालामनो हायाखै खिन्थु जों साननैसोनि गेजेरनिफ्राय जों ओंखारफिनलायबाय आरो इलेक्सन खाथिसिमाव जोङो गोबां रायजो राजाखौ जोङो मोनबावगोन निस्सय जोङो MP इलेक्सनाव जों देहा होनानै जोंनि जानो गोनां जे लिडार बा जोंनि सार खाम्फा बरगयारिखौ जोङो पार्लामेन्टआव जों थिनहरगोन आरो जोङो बेखौ जोङो लिडार खालामनानै जोङो रायजो राजानि नांगौफोरखौ जों सुफुंगोन धन्यबाद